Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर दा जोङो बिमा फिसा अर सायदों आरोना नै एसे औवा बन दंमोन नालाय बेखौनो सावदों आरो ओमफ्राय बोथोराथ' दिनैबो खुवामोन मैयाबो खुवा दिनैबो खुवा ओमफ्राय दा आङो रेडि जादों आरोना माने बयबो निउ इयारनि पार्टि जादों इरिदों नङा होमबा हरावथ' थांनाय हरावथ' ओरैबायदि गोग्गोममोन क'क्राझारा ओमफ्राय दा माने सोरांनाय लोगो लोगो माने दा फुंथ' नालाय लोगोफोर माने बन्दथ' आरो एकदम हराव हरसेयानो दामख्रावखाबाय ओमफ्राय जोंहाबो बिमा फिसा साथामजों हेपि निउ इयारनि माने बेदर जानो सानदों आरोना अमा बिबु बिखा बिथै थ' आं बेखायनो रेडि आरोना माने दा सेलाय बेलाय जागोन नालाय ओंखायनो थांनानै जुदि मोनहैयाब्ला एसेब्लाबो बोरैबा जागोन जिहेथु दिनै निउ इयार जानुवारि 1 तारिख थ' बेखायनो आङो थाबैनो लायनानै फैनोसै आरो दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो ओमफ्राय निउ इयाराव आं बेखौनो बुंनो सानो बयबो माने बे गोदान बोसोराव बयनिबो साननाय हनायफोरा जाहाथे मोगथां महर मोनो ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो बयनिबो साननाय हनायफोरा जाहाथे बे गोदान बोसोर निउ इयाराव माने साक्सेस जायो बा जाफुंसार जायो बयनिबो साननाय हनाया ओमफ्राय लोगोसेनो आंबो बेखौनो बुंगोन कि जोंनि फेमिलियावबो आरोना जाहाथे थांनाय बोसोराव जेरैबायदि मोजाङै मोजां गोजाम बोसोरा थांबाय थिग बेबायदिनो दानि गोदान बोसोरावबो सिगाङाव जेरैबायदि आलो गोजोन समै माने हगार हरनो हादोंमोन गोजाम बोसोरखौ थिग बे बोसोरावबो जाहाथे जोङो मोजाङै मोजां बे इयारखौबो बारहोहरनो हायो बेखौनो आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' आं बुंबाय आङो रेडि अमा बेदर लायनो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबसिजोबनाय आरो सोरबाफोर माने गोदानै नुसनबायदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना लोगोफोर अब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै ओमफ्राय आंना फिसालाया दलर थायालै नै लोगोफोर माने हा एसे लाबोनाय दंमोन आरो आङो माबा माबि गायनो होननानै एकदम मिक्स खालामगासिनो आरोना फिसा फिसा दानफ्लेगासिनो अब्ला आं थांबाय थानोसै लोगोफोर बेदर लाखांनानै नैबेयावहाय आङो मैगं लाबाय आरोना ओमफ्राय एसे लेटबाथाय मोननाय नंलामोन आरो लाकिलि दा मोनबाय ओमफ्राय दा आङो एटिएमनिफ्राय ओंखारफिनलायबाय आरोना माने फैसाखौ मोनदों आरो दिनै लोगोफोर नै आंना अमा बेदरा नायदो लोगोफोर नै आङो बिथै लाबोनो होनना बुंदोंमोन ना ओमफ्राय मोदोम मेजेम बिथै आं संबाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय ओंखामाबो मोनखाबाय आंना दा जों जानोसै आरोना साखिनायनोसै आं माबायदि जाखो एसे फोजोबबावगोन आरो आङो बेनो लोगोफोर जोंना हेपि निउ इयारनि बिमा फिसा पार्टि जानोसै आरोना न'आवनो लोगोफोर दा आङो साखिनायनोसै जाबाय ओंख्रियाथ' आं बन्द खालामखाबाय जासिगोन बायदि मोनदों आरोना आङो संख्रै बानलु मस्ला ज्रोम जाबाय आरो ओमफ्राय बेलेग ओंख्रि गैया लोगोफोर खालि बेल' बेखौनो दिनैनि लान्चनि थाखाय खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद गोथाव जाबाय आं साखिनानै खिथानो आरोना आरोबाव अबेखौ जानो आंलाय अबेखौ जानो आंलाय नै लोगोफोर बिराद गरम बिराद गोथाव लोगोफोर नै दरसे दंबावो
जोब्बाय लोगोफोर सोलानानै जालायबावबाय बिथै नालाय गोथाव मोनदों आरो ना दा जोङो लान्चखौ तैयारि खालामसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबोथ' मालाय बबेयावबा पिकनिक जाहैदों जानो हागौ खिन्थु जोंना बिदि जेबो प्रग्राम गैया बेखायनो माने न'आवनो जानोसै होननानै आं दा संबाय आरो ना बेदर ओमफ्राय माब्लाबा जोंहाबो जागोन आरो ना फेमिलि न'खरनै न'खरथामजों माने जोङो जानो सानदों आरो हयथ' फ्राइडेफोराव जानो हागौ बुंनो हाया आरो ना लोगोफोर होमबा जों जानोसै जानायखौ सुरु खालामसै आरो ना लोगोफोर जोंहा दा रेडि आरो ना नै लान्चआ बिदा बिनानाव गोजौआव जासिगोन ओमफ्राय आंहा बेयावनो जाबदा जुबदा आरो ना आं गाहायाव जानोसै गाहायाव जाबासो एकदम जानाय बायदि मोनो गावबा गाव हुदा जाहैबाय बे जादों मा ओमफ्राय ओंख्रिखौ आं खिथाखाबाय अनलि माने बे बेदर बे बिथैल' आरो ना लोगोफोर ओमफ्राय बाखि जेबो गैया औ गाहायाव जानो दे फिसा बिमा फिसा गाहायाव जानोसै होनबा ओमफ्राय नै लोगोफोर जानोसै निउ इयारनि आरो ना बेनो ओमफ्राय नै बेवहाय दंबावखायो बेदरा आरो दंबावो जों सारायाव ओमफ्राय ओरैजाय बाहेरायाव जानो होनायखाय फैबाय आरो ना नैबेयाव आंनि मासरुम दं आरो ना टमेट' मासरुम ओमफ्राय दा जों जाबाय थानोसै गारनाङा दे लागायलाय जादो लागायनांगौ जादो दे खानाया एसे ज्रेम ज्रेम लोङाबा बोरै जानांगौ जाखो दे दा गुसु जागोन बांद्राय गुदुंद्राय नङाथ' लोंनो हायि नङा बेदरा जालाय मा बेदरखौ मोनाखै दे पासटे मोनबाय दे आया जादे अखादो दे दिदि जादो दे ओमफ्राय मामि संनाया गोथाव ना थावा गोथाव ना होनब्ला जों जाबाय थानोसै लोगोफोर नै आंना फिसाया जाबाय सानैबो फिसाफ्रा ओमफ्राय आंहाबो खुदै गलायबाय आरो ना मानोथो थाबाय थाबावनो नङा होमबा आंहाबो जानोसै आरो मामिया गाहायाव जानो होननाया नङा बिदियावनो जादो दे आरामनो आरो माथो जादो जेबो नङा दे tasty ना and tasty जाया जानो I like bedor pork yes इस जानाया गोग्लैलायनाय बेदरखौनो जानानै खिथायासै जादो मेसेंना बेदर जाना जादो मोदोम आं बेदरखौ जागोन दे आंबो जानोसै होनबा ओमफ्राय आंना बानलु गोमोन दङ नै लोगोफोर बानलु गोमोन थाइनै लाखाबाय आरो ना नै दे फैदो होनबालाय बेदर बासना होदों लोगोफोर ओमफ्राय दासो जानो मोनसिगोन आरो ना आहा गोथाव जाथारगोनथ' जायै जायैनो दानखो जासिनबाय लोगोफोर माथो खालामबावनो नागारनो हायाबा नामा hala goza dulu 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 Muhammad Bibi dengan apa itu? Ya, betul betul. Apa sih kan tuh? Tarik dari kok. Tarik. Dulu. I'm not sure. लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय जाखांनानै बेदर जानाय नालाय गय जाबाय आरो ना गय सफारि जोंहाथ' गोदान मोनथ'वाखै मानो होनब्ला ओंखाम गोरलै जाथ'वाखै नालाय मागो बायनानैसो जासिगोन आरो ना जोंना ओंखाम गोरलैया बेखायनो आं गय सफारिसो जागासिनो आरो
दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो